दैज्लां फुंबिलिनि खौरां। हाब दिनै हराव गोजांलायदों जे जे अखाजों। दिनै हराव गोजांलायथारदों जे जे अखाजों। सिखारनो बाथावथाव उन्दुबाय थाथावथाव। बाबु बाबु सिखारदो माबार, हनै साना जौबोबाय। दा दुब्लियाव थाब थाङाब्ला मोनगोनसो नों बिफाजों र'। खोमासो फिरिगारदां बिमानि रावखौबो। गोसोखांदोंसो माबा माबि आसार सावन। जोबहां जेठ दाननि अखाजों खोथिया थिलियाव सनाथि माइनिफ्राय सोरखिबोदों खोथिया बुदां। हनै मोनबारु माहाजोननि खरदे दाहोनाया एवजेनबायानो फैलाव दुब्लि फोथारखौ जरासे मोसौ बलदजों। हाबाब मोनबारुनि फिसाजोखौ आं हले मेगन खेबबाय। फाग्लिखौ दिनै समायना नुसिनथारदों। हरावसो हानाय अखानि दैस्लुंखौ गिना दखना बोखोस्रो थाबायनाया आज्लंलायदों। फाग्लिया सामथाइखौ एरखेनाया हाब्रुआवसो ब्र' गाब्र'दों ओंखाम हैनाया। आं हले मेगन खेबबाय बेखौनो। थुरि नुब्ला बाथि गारो होननाय बायदि नोंजोंनो जानोसां आंनि जिउनि जुलि।